नायदो खुसेंग्रा एवगासिनो दङ खुसेंग्रा दायो एवदों अमा बेदरा एवखांबायानोसै नै इयो अमा बेदर भाजा दिनै 50 थाखाल' लाबोदों फैसायानो गैलाय लाङा नालाय ब्रा ओमफ्राय नै इखौबो 50 थाखा लाबोदों नै इखौबो हले हाफ बथल लाबोदों आरो डाइरेक्ट दायो इखौ होनोसैलाय सानैजों नायदो खुसेंग्रा एवनाया नै एकदमबारे बरिया फ्राम फ्राम एवनोसै इखौ मोनसिगोनानो जाबायानो इयाव संख्रि होआखै हालदै होआखै आरो दायो होनोसै बे फानलु सेब्र आसार बे अमा बेदर खुसेंग्राया मोनगासिनो दङ मोनथ'वाखै मोनसिगोन आरो ना दसे थानानै नै खुसेंग्रा भाजिया मोनबाय दायो जानांगौ बारा मोनाखै दहाय एसे लुनानै मोनोमोन 10-12थासो मोनदोंमोन माथाम दोनबाय दायो ओंखाम जानो इखौ दायो जुमायजों लोंसै आरो ना जे बरिया जाखादों खुसेंग्रा भाजि जानायनायनि माबायदि जादों गोथावना जाखाया दाबो जादों जानायलाय नारजिसो दाबो जाखादों बिराद गोथाव जादोंलै सोरबाफोर जुमाय लोंनो लोगो गैयाबा आंजों फै जायनो लोगो गैया बेनो बेखौनो लोगो खालामगोन आं जुमाय लोंनो आरो अमा बेदर भाजा नै मेरलाखा अमा बेदर भाजा नै थोआखैनो 50 थाखाबाबो जाख'लायनो हायाखैसो जोङो सानैजों इसे जानोब्रा